खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनायाव सांग्रां जा जोंनि आसामनिफ्राय गोबां सुबुंफोरानो खामानि मावनो थाखाय गुबुन रायजोआव थांनो गोनां जायो नाथाय गोबां सुबुंनि मादाव खायफा सुबुंफोरा जेंनाजों मोगा-मोगिबो जानो गोनां जायो गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै लामा ससेयाव आन्दायनानै लोगोफोरनिफ्राय आनज्रायनाय बायदि खौरांखौ जों खोनानो मोनबोदों फिन बे खेबावबो सोमजिदों मोनसे दुखुनांथाव जाथाय गुबुन रायजोआव थांनानै सासे बर' लाइमोना गावनि जिउखौ अबथिरायै खोमानो गोनां जादों जिउ खोमानांनाय लाइमोननि मुङा जायख्लं बर' बिथाङा चिरां जिल्ला बिजनी बर' बाजार मावजिपारा गामिनि बिजय बर'नि फिसाज्ला फोरमायथिनाय बायदिब्ला दिल्लीयाव खामानि मावनो थाखाय थांनाय 8 अक्ट'बराव चिरां जिल्ला बिजनी बर' बाजार मावजिपारा गामिनि जायख्लं बर' आरो 3 नं हायनारि गामिनि समर बसुमतारी बिथांमोनहा न'निफ्राय ओंखारलांदोंमोन नाथाय थांबाय थानाय समावनो ट्रेनाव ओंखामजों निसा गोनां बेसाद मोनजाफ्लांदोंमोन बिथांमोना जायनि जाहोनाव बिथांमोनहा आन्दायनानै गुबुन स्टेशनावसो ओंखारहैदों निसा गोनां बेसाद मोनजाफ्लांनायनि जाहोनावनो निसायाव गोग्लैनानै बिथांमोनहा जाब्रबथायजोंबो मोगा-मोगि जानो गोनां जादों जाथायनि उनाव जायख्लं बर' आरो समर बसुमतारी बिथांमोनखौ दिल्लीनि आनसारी नोगोराव थानाय गंसे देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन नाथाय जायख्लं बर'नि जिउखौ रैखा खालामनो हानाय जायाखै गुबुन फारसेथिं समर बसुमतारी बिथाङाबो मेगन नुयै आरो आखाइ बायनानै देहा फाहामसालियाव फाहामथायखौ लागासिनो दं बिजनी बर' बाजार मावजिपारा गामिनि बिजय बर'नि नायल' जाल' सासेल' फिसाज्ला जायख्लं बर'नि बेबायदि अबथिरायै आरो हरखाबै जिउ खोमानांनायखौ लानानै न'खरनिफ्रा सुख'हायै दुखु मोननाय फोरमायथिनायजों लोगोसे बाय बाहागि आरो ओनसोलनि सुबुंफोराबो दुखु मोननायखौ फोरमायथिदों बावैसो सान सिगां आसाम सोरखारा फोसावनाय आसाम पुलिसाव जायफोर बारग' एनडिबिफोरा एप्लाइ खालामनो गोसो बिथांमोनखौ सार्टिफिकेट लांफैनो थाखाय खावलायहरदों एक्स एनडिबिनि दैदेनगिरि आरो एमसिएलए बि सावरायग्रा बिथाङा फोरमायथिनो गोनांदि बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै बावैसो सान सिगां आसाम सोरखारा फोसावनाय आसाम पुलिसनि साख्रियाव बारग' एनडिबिफोरनि थाखाय 2% रिजार्भेसन खालामनानै होदोंमोन आरो बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय एनडिबिफोरखौ फोरमान बिलाइ होथारनो थाखाय बुंथिदोंमोन बे लेखायै एनडिबिफोरनो फोरमान बिलाइ होनो हांख्रायहरदों बि सावरायग्रा बिथाङा चिरां जिल्ला सिडली बियाबनि सिङाव थानाय सिलगागरियाव मोनसे मावख' बायदि बानायगोन आरो बेनिफ्रायनो दिनैनिफ्राय फोरमान बिलाइ हरनायखौ जागायजेनगोन होननानै फोरमायथिदों जायफोर क'क्राझार जिल्लानि बिथांमोननो दिनैनिफ्राय होनाय जागोन बेनि उनाव चिरां जिल्ला बाक्सा जिल्ला उदालगुरि जिल्ला आरो बेबायदिनो होलांनाय जागोन होननानै फोरमायथिदों बिथाङा फोरमान बिलाइ लांफैनाय समाव बारग' एनडिबिनि सोद्रोमाफ्रा गाव गावनि फोरमान बिलाइ जेरै स्टाइपेन्ड हाबनाय बेंकनि स्टेटमेन्ट नङाबा चेकनि फट'कपि पेन कार्ड आधार कार्ड बायदिखौ लोगोआव लानानै फैनो नांगोन होननानै बुंथिदों स्टाइपेन्ड हाबनाय चेक मोननाय आरो हार्डक'र गासै 25,000 एनडिबिफोर दं होननानै मिथिहोदों बिसावरायग्रा बिथाङा लोगोसे आसाम पुलिसनि साख्रियाव एक्स एनडिबिफोरनि थाखाय 2% रिजार्भेसन होनायखौ लानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ साबायखर बावनायजों लोगोसे आइजिपि आरो एडिजिपि बिथांनिसिमबो साबायखर बावहरदों बिसावरायग्रा बिथाङा आसामनि दाब दाब जायगायाव मैया थाखो 9आव फरायनाय फरायसाफोरनो साइकेल राननानै होदों फरायसाफोरनो साइकेल राननानै होनायनि उनाव फोरोंगिरिफोरनोबो स्कुटि राननानै होनो थाखाय फोसावदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिनो गोनांदि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैयानि सानाव तेजपुराव थाखो 9आव फरायनाय फरायसाफोरनो साइकेल राननानै होदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों दि आसामनि गासै 3,70,000 फरायसाफोरनो साइकेलखौ राननानै होनाय जादों फैगौ बोसोराव थाखो 8 आरो थाखो 9नि फरायसाफोरनो साइकेलखौ राननानै होनाय जागोन आरो बेनि उनाव खालि थाखो 8आव फरायनाय फरायसाफोरनोल' साइकेलखौ राननानै होनाय जागोन जाहाथे थाखो 8 थाखो 9 आरो थाखो 10 बोसोरथाम साइकेलखौ सालायनो हायो होननानै बुंथियो बिथाङा फरायसाफोरनो साइकेल राननानै होनायनि अनगायैबो माखासे फोरोंगिरिफोरनोबो स्कुटि होनाय जागोन होननानै खोथा होयो बिथाङा माखासे फोरोंगिरिफोर जायफोर फोरोंगिरिफोरनि न'आ फरायसालिनिफ्राय गोजान जायो बिथांमोनहा फरायसालियाव थांलाय फैलाय जानायाव जेंना मोननायखौ लानानै जुदि आर'जलाइ होयोब्ला बिथांमोननोबो स्कुटिखौ होनाय जागोन होननानै बुंथियो बिथाङा बेनि थाखाय मोनसे बिथांखि बानायगोन आरो बे बिथांखिनि गेजेरजोंनो फोरोंगिरिफोरनो स्कुटिखौ राननानै होनाय जागोन होननानै खोथा होदों बिथाङा क'क्राझारनि बड'फा नोगोराव थानाय ग्रिन फिल्डआवबो मोनसे हाबाफारिनि गेजेरजों फरायसाफोरनो साइकेलखौ राननानै होनाय जादों जेराव बाहागो लादों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांजों लोगोसे एमएलए लरेन्स इस्लारि जिरन बसुमतारी इएम रेवरेवा नार्जिहारि आरो माखासे
बे साइकेल राननाय हाबाफारिनि गेजेरजों थाखो 9नि फरायसाफोर गासै 12,798 फरायसाफोरनो साइकेलखौ राननानै होनाय जादों होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। NLFB आफादारि मोननै बाहागोआव गावबाय बेयो रोखा जाबाय। जों नुनो मोनबोदों जोंनि राजखान्थि आफाद, फरायसा आफाद आरो हाथियार दैग्रा आफादफोरा सिगांनि समनिफ्रायनो गावस्रा-गावस्रि जाबोदों। थिग बेबायदिनो NLFB आफादाबो मोननै बाहागोआव गावबाय। बियो बिबख'नि रावजों रोखा जादों। मोनसे IB बुंथिगोरानि हान्जा जायफोर केम्पआव दं आरो मोनसे बिबख'नि हान्जा। आफादा मोननै बाहागोआव गावनायजों लोगोसे मोननैबो आफादनि साननाय हनाय आरो रावफोराबो गुबुन जानायखौ नुनो मोननाय जादों। गुबैयै NLFB आफादनि जोनोमा मानि थाखाय जादोंमोन बेनि सायावबो गुबुन गुबुन राव बुंनायखौ नुनो मोननाय जादों। फोरमायथिनो गोनांदि साननैसो सिगां NLFB आफादा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सनाय डिजिगनेटेड केम्पआव NLFB आफादनि 3थि गायसनथि सान फालिदोंमोन, जेराव IB बुंथिग्रा बिथांनि हान्जाया NLFB आफाद जोनोम जानायनि सायाव बुंथिदोंमोन दि गिबियाव रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव थानाय NDFBफोरखौ उदां खालामनाय, बेनि उनावसो गुबै दाबिनि सायाव सोरखारजों सावरायगोन होननानै बुंथिदोंमोन आरो NLFBफोरनि जेंनाखौ लानानै मिरुजों सावरायनो नागिरनायाव रायजो सोरखार आरो BTC सोरखारा जेबो गोसो होआखै होननानैबो बुंथिदोंमोन। IB बुंथिगोरानि हान्जानि बेफोरबायदि बुंनायनि हेंथायै खौरांगिरि मेल खुंदों बिबख' बिथांमोनहाबो। NLFB जोनोम जानायनि सायाव बिथांमोनहा बुंथिदों दि NLFBनि जोनोम जानाया बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायल' आरो सिमा बारायनायल'मोन। दा बिटिआरनि सिमाया गहपुर सिमलगुरिसिम बांबाय आरो बिटिआर गोरोबथानि दफाफोराबो मावफुंजागासिनो दं होननानै फोरमायथिदों। लोगोसे रन्जन दैमारिया बिटिआर गोरोबथा जानायनि सिगांनो दायनिगिरि फोसावजाखानायमोन। बिथाङा कर्टनि गेजेरजोंसो उदां जागोन आरो बेनि थाखाय सोरखारा सिं सिं जोबोद खामानि मावगासिनो दं होननानै फोरमायथिदों बिथाङा। जायनाखि बिटिआर गोरोबथानि दफाफोरा जाबोगासिनो दं, बेनिखायनो NLFB आफादखौ फोजोबनो थांखि लाबाय आरो बेनि थाखाय सोरखारजोंबो सावरायनाया मोजाङैनो जागासिनो दं होननानैबो बुंथियो बिबख' बिथाङा। लोगोसे बुंथिबावदि NLFB आफाद हिसाबै हारिनि थाखाय जों जेबो गेदेर फिथाइ होनो हानाय नंला, मानोना सिगांनि समावनो थेर बेथेर खालामखादों होननानैबो बुंथियो बिबख' बिथाङा। जायनाखि NLFBनि हाथियारखौ सोरखारनो गथायनायनि अजद होदों, बेनि सायाव बिबख' बिथाङा फिननाय होदों दि हाथियारखौ आखायाव दोनबाय थानो हाया, गुबुन गुबुन केसाव फान्दायनानै गेदेर खैफोदाव खोख्लैनो हागौ। बेनि अनगायैबो सिजफायाराव दंब्लाबो फर्मेलि सिजफायाराव गैया, बेनिखायनो प्रशासननि नारसिननायाव गावखौ रैखा खालामनो थाखाय हाथियारखौ गथायदों होननानै बुंथियो बिबख'आ। फारसेथिं बिटिआर गोरोबथा जानायनि उनावबो एमबाथाखौ हमनायनि सायाव बिबख' बिथाङा बुंथिदों दि जानो हागौ एमबाथाया दाय मावदों, नाथाय बेखौ मोजाङै मिथिया होननानै फोरमायथियो बिथाङा। सोरखारा फैयो आरो थाङो, नाथाय बिश्वनाथ जिल्लानि गहपुर हालामनि सिङाव थानाय 1 नं बिजयपुर गामिनि रायजो राजाफोरनि जेंनाया गले गले थालाङो। बिसायख'थिनि समाव MP, MLAफोरा फैनानै बे गामिनि जेंनाखौ गिबिसिन गोनांथि होनानै जेंनाखौ सुस्रांनाय जागोन होननानै खोथा होलाङो, नाथाय खोथाया खोथाल' जानानै थालाङो। ककिला मराजान दैनि सायाव दालां नांगौनि दाबि खालामदों रायजो राजाफोरा। गुबै लामायाव थानाय ककिला मराजान दैनि सायाव थानाय औवानि दालांजोंनो सुबुंफोरा हाथाय बाजाराव थांलाय फैलाय खालामनाय, देहा फाहामसालियाव थाङो आरो फरायसाफ्रा बे दालांजोंनो फरायसालियाव थाङो होननानै फोरमायथिदों। गामिनि रायजो राजाफोरा औवा खांनानैसो बोसोराव खेबनैयै औवानि दालां बानायनानै लानो गोनां जायो होननानै फोरमायथिदों। लोगोसे फोरमायथिबावदों दि सिगांनि सोरखारावबो दैनि सायाव पाक्कानि दालांखौ मोननो हायासै। MP, MLAफोरा फैयोब्ला बिथांमोननो गोदोनायाव आर'नाइ सोनानै माब्ला दालां बानायनानै होगोन होननानै सोंथि खालामोब्ला बिसायख'थि जोबनायनि उनावनो बानायनानै होगोन होननानै खोथा होलाङोमोन, नाथाय बिसायख'थि जोबनायनि उनावबो जेबो राहा खालामनानै होआखै। दानि सोरखारनि समावबो ककिला मराजान दैनि सायाव दालां बानायनायखौनो सेथियाव दोनगोन होननानै खोथा होदोंमोन, नाथाय बे खोथायाबो खोथाल' जालांबाय। बेनिखायनो सोलिबाय थानाय सोरखारा जाहाथे दालांखौ बानायनानै होयो बेनि थाखाय खावलायो आरो पन्चायतनि प्रेसिडेन्टआ जाहाथे MLAजों सावरायनानै खामानिखौ मावनानै होयो बेनि थाखायबो खावलायहरो जेंनाजों मोगा-मोगि जानांनाय रायजो राजाफ्रा। दावबायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। काजिरङा नेशनेल पार्क एन्ड टाइगार रिजार्भखौ बेखेवनानै होफिनसिगोन। दैज्लां बोथोर जोबनायनि उनाव गाबोननिफ्राय अदेबानि 15 अक्ट'बरनिफ्राय दावबायारिफोरनि थाखाय काजिरङा माहारियारि हाग्रामाखौ बेखेवनानै होसिगोन। नाथाय अखा हाबाय थानायनि जाहोनाव लामानि थासारिखौ नायनानै कहरा आरो सोनाब रेन्जनि बागरिखौल' बेखेवनानै होनाय जागोन। काजिरङा नेशनेल पार्क एन्ड टाइगार रिजार्भ डाइरेक्टर
सनालि घोषआ फोरमायथिनाय बायदिब्ला बे खेबनि काजिरङा पार्कखौ बेखेवनायाव दावबायारिफोरनि थाखाय मोनसे स्पेसियेल पेकेज होदों ग्रेटार काजिरङा। बे ग्रेटार काजिरङानि गेजेरजों दावबायारिफोरा काजिरङायाव दावबायनायजों लोगोसे बुरहाचापरि लावखवा वाइल्ड लाइफ सेंक्सुरियाव दावबायहैनो हागोन, भमरागुरियाव नावजों थांनानै डलफिन नायहैनो हागोन, बिश्वनाथ घाट गामिनि समायना नुथायखौ नायहैनो हागोन, फानबारि आरो चिराङाव दावबायहैनायजों लोगोसे समायना रमायना दावमा दावसाखौबो नायहैनो हागोन होननानै फोरमायथिदों। लामानि जाब्रबथायजों सासे लाइमोन सेंग्रानि जिउ खहा आरो गुबुन सासेया गोब्राबै जोखोम। गुबुननि मटरसाइकेलखौ बारनो नाजानायावनो जाब्रबथायजों जिउ खोमानो गोनां जादों। क'क्राझाराव जादों बे जाथाया। क'क्राझारनि मक्रापारायाव बेलासिनि समाव बे जाथाया जानो मोन्दों। रिपर्टनि बायदिब्ला 18 बोसोर बैसोनि जयजित नाथ आरो 16 बोसोर बैसोनि पंकज नाथआ क'क्राझाराव मेला नायनानै गावनि न' फारसे मटरसाइकेलजों फैगासिनो दंमोन। बेयावनो जाब्रबथाय जादों। फोरमायथिनाय बायदिबावबा गुबुन मटरसाइकेलखौ अभारटेक अदेबानि बारनो नाजानायावनो जयजित नाथमोन गाखोनाय मटरसाइकेला मोब्लिब खुन्थियायाव सौख्रांहैदों, जायजों 18 बोसोर बैसोनि जयजित नाथआ थैनो गोनां जादों आरो 16 बोसोर बैसोनि पंकज नाथआ गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों। दा बिथांखौ देहा फाहामसालियाव थिसननानै फाहामथाय होनाय जागासिनो दं होननानैबो मिथिहोदों। फुजानि स्पेसियेल अफार। नोंथाङा गोदान मटरसाइकेल बा स्कुटि बायनायनि थांखि दंब्ला नोंथांनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। काजलगावआव थानाय NLFBख अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय बाम्पार अफार लानानै फैदों। फुजानि थाखाय स्पेसियेल अफार होदों NLFBख अट' हन्डा श'रुमा। अफारफोरा जाहैबाय जायखिजाया बाइक एबा स्कुटि बायोबानो नोंथाङा बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हानायजों लोगोसे स्क्रेच प्राइजबो मोननो हागोन। स्क्रेच प्राइजफोरा जाहैबाय इलेक्ट्रिक केटलि अदेबानि मोब्लिबजों लोंनाय दै फुदुंग्रा आयरन, इमार्सन हिटार रड अदेबानि जायखिजाया दै गुदुं खालामग्रा, दै गुदुं लाग्रा बथल, लेडि बाइसाइकेल आरो 1000 रां केशबेक। बेफोरनि मादाव नोंथाङा मोनसे नङा मोनसेखौ मोननो हाथारगोन। बेनि अनगायैबो गोदान मटरसाइकेल बा स्कुटि बायनो थाखाय नोंथांनाव खम रां दंब्लाबो नोंथाङा जिंगा सिनांगौनि गोनांथि गैया। नोंथाङा 6,999 रां होग्रोनानैनो गोदान मटरसाइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन। अब्ला नोंथाङा माखौथो सानबाय थाबावखो? गोख्रैनो काजलगावआव थानाय NLFBख अट' हन्डा श'रुमनिफ्राय गावनि सिमांनि मटरसाइकेल बा स्कुटिखौ बायनानै लायनो हागोन नोंथाङा। मानोना बे सनानि खाबुआ 15 अक्ट'बरसिमल' थागोन। मोजाङै मिथिनो हास्थायबावोबा 8720957824 नङाबा 7002252878 बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन आरो सोरबाफोर SB बड' निउस चेनेलनि गेजेरजों माबाफोर एडभार्टाइज होनो सानदोंब्ला 7099445422 बे नाम्बाराव कल हरनो हागोन। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।